Hi guys, welcome back my YouTube channel. आं नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लानानै फैबावलायबाय। नोंथांमोन आं नोंथांमोननि सेराव दिनैनि बे ब्लगानो जाहैगोन उदालगुरिनि टाउननि सेरावनो आरोखि साखाथि फाखाथि रेलवेया माने माबायदि दखानफोरखौ सिफायदों आं बेफोरखौ देखायनो नागिरबाय। माने रेलवेनि खामोन आरो बे हाया। बे रेलवे हायाव माने गोबां मानसिफ्रा दखान होनानै जानानै दंमोन गोबां बोसोरनिफ्राय। नाथाय दा हठाथनो माने रेलवेया बे हाखौ लाफिनबाय आरो बे दखानफोरखौ गासिबो सिफायजोबनानै होबाय। आं माने माबाखौ खोन्थानो हायाखिसै, बिसोर बुफायनायफोरखौ देखायनो हायाखिसै, खिन्थु जाखांनायनि उनावसो आं सहैनाय जाबाय आरोखि। आं बेखौसो देखायनो नागिरबाय नोंथांमोननो। बेनिफ्राय दा माने बिसोर दखानिफ्रा एसे खस्थ' मोनसिगोन, बेखौथ' मिथिखासिगौ। माने दखान होनानै जाग्राफ्राथ' दखानजोंनो सोलिनानै जाबाय थाखायो। बेखौ आं नोंथांमोननो एसे देखायनो नागिरबाय। रायजोफोर माने गोबां उसुबिदा जाखासिगोन बिसोरो। ৰাইজসকল, মই আপোনালোকক আজি দিদম ব্লগ ইউটিউব চেনেলৰ যোগেদি মই ক'ব বিচাৰিছে, মানে ওদালগুৰি চহৰৰ ওচৰৰ আৰকি টাউনৰ মাজতে মানে ৰেলৱে মাটিত বহুত বছৰৰ পৰা মানে দোকান দি আহি আছিল। যিবিলাক নেকি দোকান ঘৰ, এইবিলাক ঘৰবিলাক চব আমাৰ ৰেলৱে পুলিচৰ সহযোগত মানে JCB লগাই এইখিনি চব ভাঙি চিঙি চব হেৰি কৰি দিছে, চুৰমাৰ কৰি দিছে। মই সেইটো পিকচাৰটোকে আপোনালোকক দেখাব বিচাৰিছোঁ ৰাইজসকল। যিটো ভাঙি গৈছে এইবিলাক পিকচাৰটোহে দেখাম। মই JCB লগত ভাঙা সেইটো দেখাব নোৱাৰিলোঁ, মানে মই বহুত পিছতে গম পাইছোঁ ৰাইজসকল। মানে মই যাব নোৱাৰিলোঁ আৰকি, গম পাইছোঁ যদিও মই যাব পৰা নাই। ৰাইজসকল যদি ভাল পায় লাইক কমেণ্ট আৰু ছাবস্ক্ৰাইব কৰিব। মই সেইটোকে কৈ আপোনাৰ ওচৰৰ পৰা বিদায় লৈছোঁ ৰাইজসকল। চাই থাকিব, একদম শেষলৈকে চাই যাব, তেতিয়াহে আপোনালোকে দেখা পাব। মানে ৰেলৱেবিলাক নিজৰ যিটো অকুপাইড কৰি লৈছিল আমাৰ দোকানীবিলাক, সেইটো মানে চব ভাঙি চিঙি চুৰমাৰ কৰি দিছে আৰকি। এতিয়া পূৰা নক্সাটোৱে বদলি গ'ল। रायजोफोर, आं नोंथांमोननो बे भिडिअखौ ससे देखायनो आखायाव लाबाय। रायजोफोर, नोंथांमोनहा नायलांगोन होननानै आं मिजिं थिनानै नैबे ससे ब्लगखौ लाबोनाय जाबाय। रायजोफोर, जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। रायजोफोर, माने बे माबायाव भिडिअआ जाहैबाय उदालगुरियाव इभेकसन खालामदों। रेलवेनि हायाव बहुद बोसोरनिफ्रायनो दखान होनानै जाबोदोंमोन। बे दखानफोरखौ गासिबो JCBजों बुफायजोबनानै होनायसै। माखासेया दङ दाबो बुफायजोबाखै। बेखौ माब्ला बुफायगोन बेखौ मिथिया, खिन्थु माखासेखौ बुफायजोब्बाय आरोखि। एकदम रेल स्टेशननि खाथि खालानि बे दखानफोरखौ उनावहाय लासै बुफायगोन खोमा, आंनि आन्दासाव आरो। दा माखासे बुफायनायफोरखौ आं नोंथांमोननो एसे देखायनो आखायाव लाबाय। रायजोफोर, दे बिदिबा नायलांदो अननानै। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। आंबो बिदिनो खालामहरफिनगोन। नोंथांमोना जुदि खालामोबा आं खालामहरफिनगोन दे। जाय इउटिउब चेनेल दङ बिथांमोनखौ बुंहरनाय जादों आरोखि। दे बिदिब्ला बायजोब्बाय। सानाव मोननांगौमोनलै एसे। ইটাবিলাক ঠিকে আছে।
রাস্তা এপারে এপারে মাল বস্তুবিলাকতো উঠাব পাৰিছে नोंहाबो दंमोन नामा दखान भारायाव दंमोन नामा हा जोंना बे मा नामलाय बड'लेण्ड थोरसिया बिराद मोजां सोलिदोंमोन बड'लेण्ड थोरसिया बिराद मोजां सोलिदोंमोन बेयाव मालाय हा जानो रोङाखै सोलिबायमोनथ' बेहा बिराद मोजां सोलिबायमोन बेहा